खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। चिरां जिल्लानि खुंग्रिंआव गिथावना जाथाय रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिंनि दैगुदुं गामियाव गुलि गावनाय जाथाय जादों। अजय मुसाहारि मुंनि सुबुङा आसाति बसुमतारिनि सायाव गुलि गावदों। गुलि गावनायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादों आसाति बसुमतारिया। गुलि गावनाय जाथाय जानायनि उनाव आसाति बसुमतारिनि फिसाय आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गुलि गावनाय जाथाया मोनाबिलि 7:05 समाव जानो मोन्दों। गिबियाव अजय मुसाहारिया जौ फेनानै फैनानै आसाति बसुमतारिनि गय फाथैनि गलायाव फैदोंमोन आरो बाखियाव सिगारेट बिदोंमोन। नाथाय सिगारेटआ एसेल' दं होननानै आसाति बसुमतारिया अजय मुसाहारिनो सिगारेटखौ हराखैमोन। बेयावनो अजय मुसाहारिया आसाति बसुमतारिखौ गाज्रि रायनानै बुनो नागिरदोंमोन। नाथाय बेखौ आसातिनि फिसाया सहायनो हायैलाय बेयावनो सानैनि गेजेराव नारा-नाथार बुलायलायनाय जादोंमोन। बेनिफ्राय दुथाङा न' फारसे थांबायमोन आरो ओजोंहाय मोना जानायनि थाखाय आसातिमोनहाबो गावसोरनि गलाखौ बन्द खालामनानै न' फारसे फैबायमोन। बेयावनो जौ फेनाय दुथां अजय मुसाहारिया सिलाइ लानानै आसातिमोननि न'आव फिन फैदों आरो सिलाइजों गुलि गावफैदों। जाय गुलिया आसातिनि खर'आव नांदों। जाथाय जानाय लोगो लोगो आसाति बसुमतारिखौ फाहामथायनि थाखाय काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। ओजोंहाय दुथाङा दाय मावखांनायनि उनाव जाथाय थिलिनिफ्राय खारखुमा लांदोंमोन। उनाव रुनिकाटा पुलिस आरो सान्थिपुर पुलिस जयै अपारेशन खालामनानै दुथां अजय मुसाहारिखौ हमनो हादों आरो बेनिफ्राय सिलाइजों लोगोसे खुख्रि आरो बायदि बायदिखौ हमनो हादों। दिनैनिफ्राय सानबासिम फरायसालिया बन्द थागोन। डिमा हासाव जिल्लानि इन्सपेक्टर अफ स्कुलनिफ्राय मोनसे अर्डार ओंखारदों। अर्डारनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला डिमा हासाव जिल्लानि माखासे ओनसोलफोराव सानबासिम फरायसालिया बन्द थागोन। जेरै ग्रेटार हाफ्लं, हारानगाजाव, माहुर आरो गुबुन हा गिसिखाग्रा ओनसोलफोरनि सिङाव थानाय फरायसालिफोरा दिनैनिफ्राय सानबासिम बन्द थागोन। जायनाखि इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDआ सानबासिम सा सानजा भारतआव अखा हागोन होननानै फोसावदोंमोन। बेनि सायावनो बिथा खालामनानै हा गिसिखाग्रा ओनसोलफोरनि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ सानबासिम बन्द खालामनो बिथोन होदों डिमा हासाव जिल्लानि इन्सपेक्टर अफ स्कुला। आरो बेनि थाखाय नांगौ बायदि राहा लानो थाखायबो फरायसालिनि प्रिन्सिपाल आरो हेडमास्टारफोरनिसिमबो बिथोनलाय हरदों। मख'नो गोनांदि रायजोआव दैज्लां बोथोराव दैबाना जानायखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया डिसिफोरजों सावरायलायदोंमोन आरो माखासे ओनसोलफोर जेराव दैबाना जानायनि थाखाय बांसिनै गोहोम गोग्लैयो बेफोराव नोजोर लाखिनो थाखाय आरो थाग थियारि जानानै थानो थाखायबो बिथोन होदोंमोन। आरो बे लेखायैनो डिमा हासावआव NDRFनि हान्जाखौबो दैथायहरनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया डिसिफोरखौ बिथोन होखादोंमोन। दैबाना जानायजों जाहाथे रावनिबो जिउ खहा जाया आरो सोरबा खैफोदाव गोग्लैयोबाबो जाहाथे गोख्रैनो रैखाथि होनो हायो। बेनि थाखायनो दैबाना जानायनि बेलायाव गोख्रों जादों आसाम सरकारा। रायजोआव बिजेपिनि दैदेनगिरिखौ बुथारदों। गवालपारा जिल्लानि बिजेपिनि दैदेनगिरि जनाली नाथखौ बुथारदों। बे दायाव हासिनुर इस्लाम मुंनि सुबुंखौबो गवालपारा पुलिसा हमबाय। हमजानाय हासिनुर इस्लामनाव सोंनाय फिननाय लानायनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिजेपिनि दैदेनगिरि जनाली नाथ आरो हासिनुर इस्लाम सानैजों 2 बोसोर सिगांनिफ्रायनो मोजां मोनलायदोंमोन। नाथाय हासिनुर इस्लामा गुबुन आइजोजों जुलिनि थाखाय थि जाबायमोन। बेखौ लानानैनो माथियानिफ्राय फैनानै जनाली नाथआ हासिनुर इस्लामखौ लोगो हमफैदोंमोन। जेराव गारिनि सिङावनो बिसोर सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंमोन। बेयावनो हासिनुर इस्लामा जनाली नाथखौ बुदों। उनाव गोदोना सेरथेनानै बुथारदों आरो कृष्णाइनि सालपारानि राजा लामायाव गारनानै गालांदों। रायजोआव जेराव मेरावनो गिनाय गैयालासे सुबुंखौ बुथारनाय जाथायफोरा जागासिनो दं। बेखौ लानानै दुलाराय आसाम नाथ योगी फरायसा आफादाबो गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोना बुंथिदों दि रायजोआव आइजो माहारिया रैखाथि गैला। बावैसो सान सिगां आसाम सरकारनि नखर बिफाननि साब इन्सपेक्टर जुनमनि राभाया इनायै थैनो गोनां जादोंमोन आरो बिथांनि थार बिजिरनाय मोनियावनो फिन बिजेपिनिनो आइजोखौ बुथारदों। बेजोंनो फोरमान जायो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सरकारा आइजोफोरखौ रैखाथि होनायाव फेलें जादों होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे दायनिगिरिनि हेंथा गोख्रों राहा लानो थाखायबो दाबि दैखाङो बिथांमोनहा। स्पेसियेल टेट आनजादनि फिथाइखौ फोसावनो थाखाय अक्ट' फोसावबाय। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा टुइटारनि गेजेरजों बेखौ फोसावदों। फिथाइखौ फैगौ 15 जुन 2023आव फोसावनानै होनाय जागोन। मख'नो गोनांदि आसामनि 6th शेड्युल ओनसोलफोराव थांनाय 30 एप्रिल 2023आव LP आरो UPनि थाखाय स्पेसियेल टेट आनजाद खुंनाय जादोंमोन। बेनिनो फिथाइखौ 15 जुनाव फोसावनानै होसिगोन। बिजाथिफोरा गाव गावनि मोननाय नाम्बारखौ
ssa.assam.gov.in नङाब्ला SBBodoNews13June आव थांनानै गावनि एप्लिकेशन नम्बर आरो पासवार्डखौ होनानै रिजाल्टखौ नायनो हागोन। 12 जुन मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सानखौ मैया आसामनि दाब जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फालिदों। मुंख्लं सुजित नार्जारियानो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं। बिथाङा 1987 मायथाइनि 12 जुनाव सोमावसारबाय थानायावनो पुलिसनि गाग्लोबनायजों मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बै समाव बिथाङा थाखो 9आवल' फरायनाय फरायसामोन। बिथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट एचएस आरो एमपि स्कुलनि फरायसामोन आरो बिथाङा फरायसा आफादनि ससियेल सेक्रेटारिमोन होननानै फोरमायथिदों। जेब्लानिफ्राय बिथाङा मुंख्लं जादों अब्लानिफ्रायनो बिथांनि थैनाय सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिबोदों आरो बियो 36थि बिथांनि मुंख्लं सान फालिनाय होननानैबो फोरमायथिदों। बे मुंख्लं सान फालिनायाव बाहागो लानानै माखासे गोनां खोथाफोरखौ बुंफ्रुंनानै होयो मोनसे समनि मिरु एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबीन्द्र मुसाहारि बिथाङा। उदालगुरिनिफ्राय बिथाङा बुंथिदों दि 36 बोसोराव जों मा मोनदों मा मोनाखै बेखौ बयबो मिथिगौ। जोंनि थांखिया बिएसि बिटिसि आरो बिटिआर नङामोन। जोंनि थांखिया आलादा बड'लेण्ड रायजोसोमोन। बे आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखायनो बिथांमोनहा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो जायनाखि जोंनि थांखिया सुफुंजायाखै बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जयैनो सावरायनांगौ। मानोना जोंनि जेंनाफोरा सुस्रांजायैनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि दैदेनगिरिफोर। रायजो राजाफ्रा थिगैनो दं। दैदेनगिरिफोरा जि बुङो बेखौनो रायजो राजाफ्रा खालामो। नाथाय आलादा बड'लेण्डनि सिमांजों जोंनि सुबुंफोरा जि मुंख्लं जालांबाय बे आद्रा थानाय सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' जानानै आवगायलांनो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा। गोरोबथा जानायनि उनाव गाद्दि मोनखांनायनि उनाव गोरोबथानि दफाखौ मावफुंनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बावगारलांबाय नामा बेनि सायावबो बिथाङा फिननाय होयोदि जोंनि दैदेनगिरिफ्रा थिग दंब्लाबो बेखौ मावनो थाखाय दिसपुर आरो दिल्लीनि राजखान्थिया लाय होआ। अदेबानि खामानिखौ मावफुंनो थाखाय खाबु होआ। बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनायनि बेलायावबो खामानिया जागोन होननानैल' खोथा होनानै दोनो। उल्था फारसेथिं सिं जोंखौ फोजोबस्रांनोसो नाजागासिनो दं होननानैबो बुंथियो मिरु एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबीन्द्र मुसाहारि बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथानि दफाफोरा बे 5 बोसोराव मावफुंजायाब्ला फिन बयबो रायजो राजाफ्रा धरना होनो नांगौ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय मा राहा लादों बेखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होनायनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखरबो बावहरो प्रमद बर'आ। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि जेंना आरो एनडिबिफोरनि जेंनाया सुस्रांजागोन होननानैबो खोथा होयो प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव केबिनेट मन्त्रि अरखावगरा ब्रह्म, इएम रन्जित बसुमतारी, एमसिएलए सायखं बसुमतारी, सन्जय सरगियारि आरो एनडिबिनि माखासे बारग' दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। एसएसएलसि कम्पार्टमेन्टेल आनजादनि थाखाय रुटिनखौ फोसावबाय बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामा। आनजादा 4 जुलाइनिफ्राय जागायजेनगोन। जागायजेननायाव फुंनि 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम एमआइल आनजाद जागोन आरो सानजौफुनि 1 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 4 रिंगा 30 मिनिटसिम जिअ'ग्राफि संस्कृत आनजाद जागोन। बेबायदिनो 4 जुलाइनिफ्राय आनजादा फारियै जागायजेननानै 8 जुलाइसिम थागोन आरो जोबनायाव फुङाव ससियेल साइन्स आरो बेलासियाव हिस्ट्रि आरो एसामिस आयदानि आनजाद जागोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय मैया धरना होनाय हाबाफारि लादोंमोन। जेराव बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन, एक्स भलन्टियार फर्स, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन, अल ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, राइटार्स एकाडेमि आरो गासैबो ट्राइबेल आफादफोरानो बाहागो लाफैदोंमोन। जायनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ बिथोन होखाबाय। बे लेखायैनो बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ जाहाथे होस्राङो बेनि थाखाय जाहाथे बिटिसि सोरखारखौ थाबैनो बिथोन हरो बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय बिटिसिआव धरना होनाय हाबाफारि लानो गोनां जानाया दुखुनांथाव होननानैबो बुंथियो। मानोना बिटिसिआव जोंनिनो दैदेनगिरिफोर दं जाय बिथांमोनहा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन। हानि मोनथाय, हारिमु आरो गुबुन बिथिंखौ लानानैनो सोमावसारदोंमोन। हानि थाखायनो एबसु, भलन्टियार फर्स, बिएलटि आरो एनडिबिफोरनि सोमावसारनायाव रोजा सुबुंफोराबो थैनो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो बिटिसिआव एनडिबिनि दैदेनगिरिफोरबो दं आरो बिएलटिनि दैदेनगिरिफोरबो दङ। सोरखारजों लोगोसे बेरेखा दोलोआबो बेयाव बिबान दङ। गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङाबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि
थाखायनो सोमावसारदोंमोन बिटिसिआव जेसेबां हा दं बेखौ जावोब्ला जोंनि आबै आबौनि हारा मोनगोन होननानैनो होख्राव होख्राव प्रमद बर'आ बुंथिदों। नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हा आवग्रिनायफोरखौ होखाराखै मानोना बेयाव भटनि अंख दं होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय थांनाय 2012 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनहा दाबि खालामबोदों आरो थांनाय 2019 मायथाइयाव गुवाहाटी हाइकर्टआबो होस्रांनो थाखाय बिथोन होबायमोन। नाथाय आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखार मोननैबो सोरखारा होस्राङाखै, जायनि जाहोनाव थांनाय 25 मेयाव गुवाहाटी हाइकर्टआ फिन होस्रांनो थाखाय बिटिसि सोरखारखौ बिथोन होबावदों, जेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 300 बिघा हाखौ बोखांफिननो हाबाय होननानै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया नंखाय एफिडेभिट होदों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।